Kelemasin na parang nizaban vlog cisyon tang ko fin ki sabar bawa shoy ma juju ko warna mohar lansa na berdam gai in vlog ko fresh zabasin laman jabe hana mini ise interesting kan na sesta kalam nanga de had dur wor bawa na suna par son na lang ba hada video bla anjin vlog son tam jam mama share kam lang na haya ampre chalu suna par breakfast a porotha na porotha ba mina sigan de suna par ready made porotha ready made nei kulanan fiding anga yo bayana मैया हरावबो दालि ओंख्रियानो रुजाबावदों दालि ओंख्रि एसे दङ बेजों जागोन ओमफ्राय नै साहा बानायनो नागिरदों ओरैहाय आं बेफोरखौ बानायनोबो टाइम गैया आरो बानायनानै जाहोग्रायाबो गैया बयबो थाबा खिन्थु आलु परथा रटि परथा नर्माल एकदम माने फटाकखे मोनजायोमोन आरोना बिथाङा नासिन नासिन नानानै खाननानै होयोमोन आंहा नानायाव टाइम लायो माबो लायो बाराबा एखमबा गलबो जाबावलाया आरोना ओरैबायदि फालथुखा गोदो उन्दैनिफ्रायनो रटिजों लेनदेनानै गैखायामोन नालाय कन्ट्रलाव एखमबा एखमबा मोनोमोन ना अब्लाल' बानायनानै जायोमोन आरोना बेबो ज' सानै साथाम नांगौलायगौसो जोंना सासे मानसिया रटि एवबाय थानो रोङामोन आरोना आइयाबो बिदियाव एक्सपार्ट नङा आंबो एक्सपार्ट नङा रावबो एक्सपार्ट नङा होननायसो जानोसै स' दा रेडिमेड परथा हाबा जाखांनानै आंहा न'आव थाबा एवदोंआनो माजों आंजों जादोंआनो जोङो ओमफ्राय सोरनि जायगायाव बेसेबां लायो गांबा दङ ओमफ्राय 40 थाखा लादों आगोलाव सोरबासा मा होनो 50 थाखा लादोंमोनबो बा दखानाव ओमफ्राय बेवहाय 40 थाखा लादों आरोना जाखायोना मानसिफ्राबो आं नुखायो भिडिअ सोरखौबा आरोना जायफोर बानायनो सोलाबा बेफोरखौ बानायबाय आरो जाबाय आरोना एसे घि होनानै एवनो नागिरदों आङो कमेन्टआव खिन्थाना हरनानै गालांदोल' बेखौ बे जरखौबो नायफ्लांदोंबा सोरबा दाननानै नायो सोरबा दानानै नाया स' बेखि नायफ्लांदोंबा खिन्थाहरबानो जाबाय नोंथांमोननिसिम बेसेबां लायो बिदि परथाया आरोना ओंख्रिया गाव गावबागावनि आरोना ओरैनोबाबो फाथ्ला परथा गांसेयावनो 10 थाखा लाखायो स' बेयाव गांबा दङ 40 थाखा लादों लस मोनाखै आङो मैयानो दालि दंखायो आदा खुरि फुदुंखाबाय आरोना स' फटाफट ब्रेकफास्टखौ खतम खालामनानै लागोनसै ओमफ्राय सुनाफोर दिनैथ' हेपि टिचार्स डे जों जेरैनो जाब्रा जाखांबाय जोङो जानाया सिस्टेमा सायावनो दख'नाल' स्राय गानबाय आङो फास्रा ग्लोम खोबनोसै फिसालाखौ दोननानै फैनोसै हेपि टिचार्स डे टु अल आरो सबसे फार्स्ट टिचारानो जोंहा पेरेन्ट्सखौसो होनखायो नङा होमबा स' हेपि टिचार्स डे पेरेन्ट्सफोर आरो आसलि टिचार्सफोर ओमफ्राय लानानै फैदों नै मानगोनां फोरोंगिरिफोरनो फिसालाया हैस्रां नागिरदों साबोसे गावसिनि टिचार साबा दङ साबोसे मा दङ मैया लास्टावनानै फैबाय सिदा टिउसन गनानै थांनानै लानानै फैदों आरोना खरमथलायावहाय नै कलम मोनसे बिबार बारसे पेकिं आरो दे रेडि आइया बेखौ लानानै फैदोंब्रा बियो मैया ओरैबायदि गावनाव बैया मोलाव मालाबानि बिजिनि बिबि हरनाय मा हरनाय फैसा दंमोन नालाय जि गाज्रि बेखौ लानानै जबरदस्ति लानानै फैबाय आसलि पेनखौ मोनजाला नोङो बेखौनो जानानै थाबाय थादो लांनो नाङा स्कुलाव बाबा रेडि जाबाय ना बिमायासो फोरोंग्राना आयो आफा जिउ गोलाव जाथों एकदम गोरोंगा जाथारथों आरोना नों होलाय मामाखौ आयै आंनि फिसाफोर सनाफोर आयै गोरों गोरा जाथारथों एकदम मानसि गिदिर मामिखौ अनबाय थाथों बोरा बिमाना दे हाबा ओंखारदो सना हा बाबुमोन नानिमोन सोरबा नायफ्लांदोंबा आंनि भिडिअखौ आंनि फिसानि बैसोनिफ्राबो नायो स' गावनि आइ आरो बाबाखौ अननांगौ नोंनि आइ आरो बाबायासो नोंनि फार्स्ट टिचार फार्स्ट फोरोंगिरि स' हेपि फोरोंगिरि दे दोननानै फैगोनसै आङो हेपि फोरोंगिरिबाबो बिसोरनो दिन आंनि दिन नङा फटाफट आंना दिना चालु थ' स' माने मैया टिचार्सआ माने मेसेज हरबाय नालाय वाट्सएपआवहाय होबाय आं फरायनो होदों ओमफ्राय गावखौबो आं सोंखादोंमोन नोंनि फार्स्ट टिचार्सआ सोर बाबा होननानै स' बे बुंखादों पेरेन्ट्सआ होननानै माने एसे ध्यान दं आरो बबेनिफ्रायबाबो सोलोंखानाय बेखौ आरो थ' ध्यान दङ आं सिगांनि बोसोरफ्रावबो फोरोंखानाय आरो बबेनिफ्रायबाबो सोलोंदों आरो स्कुलावबो बेखिनि बाथ्राखौ सोलोंदों आरोना बाखि माथो होनना बुंबावनो ओमफ्राय टिचारफ्राबो जोंखौ उइस खालामहरदों थेंक इउ अल टिचार्स साफा सानै नायफ्लांदोंबाबो आरोना दोननानै फैगोनसै दा गिफ्टखौ गावसोर सोरनो होयो क्लास टिचारफोरनो होनो होन्दों होथोंसै आरोना थ'दो बिमाना ओमफ्राय नै बिदि ग्लोम ग्लाम आरोना उनथिं नुजानायखौ मिन्थिलाब्रा आङो ओरैबायदि थ' सनाफोर थ' बेग फिसायाव मबाइल लिलि लाला लाबाय बाबा लाय बुस्थुफ्रा
बेगाव हाबबा हाबजाद्रायनाय नङा नै बेफोर गेब्लेद्रायगोन बिदिनो लांथोंसै दे मोननै मोनथामसो पिरियड जागोन दां ओमफ्रायसो थाब गगोन आरो दिनैहाय जिहेतु दिनै टिचार्स नालाय सनाफोर बयबो देलाय देलाय फैदों आरोना स्कुलावहाय ओमफ्राय जायना प्रग्रामाव जेनेबा मोसानाय मुसुरनाय बाहागो दङ बिसोर दख'ना सख'ना गानना फैदों ओमफ्राय जोंना फिसालामोनना हौवाफोरना गैया मोसानाय हिन्जावफोरना दङ बिसिनाबो माने देलाय देलाय फैगासिनो दङ नै ओमफ्राय जोंहाबो फिसाजा माने एसे गल' गला नायबाय थानायखाय आङो माने एसे गसंनानै नायदों आरोना ओमफ्राय बे समावनो भिडिअखौबो एसे लाना होबाय आङो जिहेतु फिसालानि स्कुल बिराद जायब्रुनि स्कुलाव फैदोंमोन आङो दाना ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सोलायबाय आरोना माने आगोलाव बानांगौमोन दा बांसिनानो बानांला एखमबा सिगाङाव गसङो एखमबा उनाव ससेल'बा हमथायो ओमफ्राय आं फास्रा खादेरो आरो अब्लाबो नै हमथानानै फैयो दाना माने आरो बिदा थाबा बिदानि गेजेराव जिरायो नालाय बायो मानसिया बाजानो गरमबो जाहैबाय नालाय बुरायनाय बायदि मोनबाय गावखौनो गाव ना मोना स्कुलनिफ्राय ओमफ्राय सिदा सिदि खैफोदाव गोलैलायबाय नालाय फिसाजोआ मैया 3थासोआव मोदोमा एसे हालखासा गुदुं जादों आरोना ओमफ्राय पेरासिटामलथ' दङमोन खिन्थु खुलिनानै दोननाया मास मोनसेनि बारबाय ओंखायनो आं बेखौ जाहोला ओमफ्राय दा बिसिनि राजानाबो दाख्लै लोमजादोंमोन ना बावाखै हाइलरि ब्लक बिसिनि राजा मोननासो आङो सफासे दौलांसै आरोना जायोबाथ' जाबायसै जायाबाथाय आंबो डाक्टरनाव लांनांसिगोन दोक दोक सुग्लायनोबो हागौ फैदो सना फैदो गोगोम लोमजाबा बुहुत गिनो ओंखारो आङो स' बेनि सिगाङावनो आं एसे दौलांग्रोनोसै नै बेखौनो दौनानै होबाय आं मानो आयु मा मुलि लोमलायो जोंनावबो बेनो दंखायोमोन नालाय ओमफ्राय खुलिनाय बारखाबाय ओंखायनो आंबो आयो गाबज्रिलायबाय बिलोगोखौ गियान बोरो गियाना मोदोमानो दुंदों बोरो गियान नोंखौ रायलायनो नै नोंबो आंनि बेमारा लाजोब्बाय बिमाफोरा बोरै जाजोबखो फिसायनि खामायना जानानै जिराय जिराय मोनजानानै दुब्ला जाजोब्बाय जोङो दुब्लियाव माइ गायनाङा माइ हानाङा फाफि माइ हाजिरा गायबासो एसे गोरा जासिगोन फिसाफोर देरबा माइ हाजिरा गायनांगोनहाय गोरा जामारनायनि सयथिबो नंमारथारगौ आरो जिराय जिराय बांद्राय जाबाबो बोरैबा जायो मानसिया गथ'फोरनि टेनसन लाबाय थाबासो दुब्लिफ्राव खामानि मावसारनो मावख्रांनो मोनबासो एसे ओइ थाथ' होनबा दे थाथ' जायब्रुं आंबो लेथेर फेथेरैनो दङ फिसालाखौ साहा लोंनानै मानानैल' लाना फैयो थाथ' दे थांसै आं जानाय नङा थाया फिसाजोआ गेलेयाबो बिसिना मालाय हामबाय राजाया गेलेफिनबायानो ओमफ्राय नै जोंना जालायबाय आरो आंहा दुब्ला आरो बेहाबो हमलायबाय बेबो दुरबलखा मा जागोन सफैबाय आङो जेबो मावस्लाबलांनो हायाखै नै लोंनाय जानायानो ओरैनो दङ जालायगोन दिनै नै बेबो बिराद दुंसिनबायसो मोदोमानो आयै फिसा दे जेबो नङा मा जेबो नङा फिसाफोर लोमजाबालाय बिमानि लोमजानाय दुरबल मोननाय जिखि मोननाय बहा बाहागो मोनबावनो आरोना फुरा बहा थांनानै थाहैनांगौखौनो पात्तायानो गैखाया स' बेबायदि हालोदसो हां गोलाव गोलाव बोदोंबाबो नोंहा बेहाय खुनु लेना देना गैला आरोना 2 hours later एसेयावनो ओमफ्राय आंहा फिसा पार्सेल सफैदों नै सनाफोर बिराद गोबाव जाबायमोन आङो बे जायगायाव फार्स्ट पार्सेल अर्डार एड्रेसखौनो दासो मा होनो मा मानो सोंनानै लाबाय आङो नाम्बारजों जास्ट सुदेम फुलुल होनानै होदोंमोन मिथिलाय लाङाना मा होनांगौ मा मानांगौ होफैग्रानावसो सोंनानै लाबाय आं गथ'नाव बिदि होनांगौ चेन्ज खालामसै आं मायदि जागोनथाय गाननाय नायथारबायबो आरोना सनाफोर नाइटिसो जेबो नङा थाग थिग हान्थुसै आरोना गाज्रि नङा माने गरमाव मा गानगोन मा मागोन बिराद हेरेसमेन्ट जालाबायो आरो नाइटि गोलावबाबो जानजियाव खाथुमलायनांगौ जायोना फोलाब फोथाब जायफोरा गानो बिसोरसो मिन्थिसिगौ ओमफ्राय हौवाफोरनानो बेस्ट मालायना गरमबाबो फुरा लांदां फादां थानो मोनो हाफ पेन्ट फोलाब फोथाब गाननानै थानो मोनो जोंहा जेब्लायबो ग्लोम ग्लाम स' आङो बेखौ माने अनलाइनाव अर्डार हरदों एमाजनावहाय बारा नङा माने खनसेनो गांनै आरोना बारा नङा 500नि थाइसे खमावसो आरो 250 करिया गांसेयावहाय एसे देखायनो आखाइ आथिं देहा मोदोम दांखो होलोदोसो नालाय गानबाबो समायला माला माथो बुंबावनो हजि बिसानावबो सोंहरखादों आं बिदिखौ बिहरो दे होननानै दे होनखादों आरोना बिनि पारमिसनसो अके बिदि बाराद्राय खान्दा गानथारैखाय बोरैबा लाफंफ्रंबो मोनलायलाङो मिन्थिया लामासिम गेटनि बाहेरायाव थांनो हानाय नंखाया आङो हागोन हाया मिथिया खोमसिल' हानोबो हागौ
खिन्थु न'आव गाननो थाखाय आरोना बिराद दिगदार मोनो आङो ओमफ्राय बिमा बुरै नालाय नै सेन गोनांसो आरो एकदम फुरा कमफर्टेबल फारनैथिंबो सेनाबो थिगैनो दङ नायखाजोब्बाय आङो गांनैबो सेम मोनसे कालारा आलदा आरोना बेखौ मालाबा गानबा मालाबा ओंखारनोसैलाय खेवलायला आङो उदै फुदै दामखै जाजोब्बाय आं सुति कापुर सानदोंमोन एथबां सुति नङा ओमफ्राय सुति माबा मिक्स आरोना पलिस्टार सुति मिक्स बांद्राय गरमबाबो आं हानाय नङा मिन्थिखाबाय आङो खिन्थु दा हागोन आरो दिनै बांद्राय गरम नङा मा कालार लानो मा मानो न'आव थानायफ्रालाय आरो माना बडिफ्रानो बारा देरद्रायबाय एकदम एक्सेलसो नांगौ जायो दाना दानि एजनिफ्राय माला एम थांखो माला एक्सेल थांखो माला एल टेल बारलांगोन नाय पात्ता आरो सनाफोरना दानि जायनि सिगाङाव एमावनो थाबाय थादोंमोन ओमफ्राय पात्ता गैला बिदिनो एलखौथ' आङो बारखादों डाइरेक्ट एक्सेलावसो फैखादों आरोना दानि उदै गेन्द्रि जानायावहाय आङो एक्सेलखौसो डाइरेक्ट बिहरखादों एल बुस्थु आंनाव बारा गैखाया फार्स्टआव एममोन दा एमाव थांनो हाला आङो एमनि ड्रेस पार्टिफ्रा गोलैसोनानै दंजोबो स' एमनि ड्रेस पार्टिया माखासे गारजाबाय माखासे जाखिनि एसे गोदानैनो दङ बेखौ दोनदों जोथोनै टारगेटआथ' आंना एमाव थाहैनाय सनाफोर एमखौ हमहैफिननाय खिन्थु दा आङो एलावबो स्टार्ट खालामफिननो हाथ'वाखै एक्सेलनिफ्राय मालाबा डाबल एक्सेलबो गानलायलांग्रासो जानानै दङ आरोना एक्सेलबाबो दा माबा टाइटसो मोनलायलाङो डाबल एक्सेलबासो मोजां मोनग्रा जालायलांबाय हुल गुल ओमफ्राय बे एक्सेलमोन एकदम फुरा थिग थाक जादों आरोना गिदिरबो नङा फिसाबो नङा आरो सनाफोर मा खालामनो बिमा बुरै ओमफ्राय सोरबा मोदोम फिसा आगैमोना आब' आं नोंनि मोदोमखौसो बिराद मोजां मोनो फिट फाट आंबो बिराद फुंनो लुगैयो स' आगैमोन प्लिज फुंनो दा लुबैथार फुंनाया बिराद गाज्रि ना जिरायनो हायो ना मावनो हायो सुख सान्थि मोना पसन्दनि गस्ला पेन्टबो गाननो मोना ओरैबादि गाज्रि आरोना सनाफोर ब्लाउसफ्राबो लासिंसिं एकदम 36, 38, 40 नाम्बार बिबा मा जानांगौ नाङा सनाफोर आथ्लायानो मोजां नांगौबा ओरै दखर दै लाजालायनाय जाथों आंबो एक्सारसाइस खालामनानै दै लाजालायनो हाबायमोन लोगोफ्रा बुंबायमोन नांला मानो एफा हामखो नोंलाय नांला जाबाय होनग्रा जाबायमोन आरोना माने आं बिराद पातला जाहैनो हादोंमोन बै समावहाय एसाव थांफिननो हाबायमोन एलनिफ्राय दा माथो होनना बुंबावनो जेबो नंला आंबो टारगेटआ एम लास्टसिमाव एमाव थाहैगोन बिदि साननानै दङ जेला खालामगोनसै आरो बाट थाहैथारगोन आरो एमनिफ्रायसो आंबो एसे चिकेन कमेडिया टाइपनिसो जानानै थानो गोसो आरो सनाफोर थ' सोरहा एल सोरहा ए सोरहा एम बिसिबां नायलांदोंबा अननानै लिरनानै होलांदो लोगोफोर साफा सानै बिसिबां नायलांदोंबाबो आरोना ओमफ्राय आं बारा होनबाय थानो हानाय नंला फिसाजोआ एसे गेलेदों एसे सुग्लायनाय मोन्दों आङो बे समावनो आं माम्बार खालामनानै लानोसै ओमफ्राय मा होनो बेखौनो साननानै सोनारो आङो ना टिचार्स डेनि गिफ्टआ फिसालाया दहायो गिफ्टथ' गैया मा होनना बुंदोंमोन नालाय जेबो नङा बेनि गिफ्ट जाबाय बिबायदि फैसाजोंनो फिसालानि गिफ्ट टिचार डेनि गिफ्ट होननानै गोजान थानांसिगोन आरो आं नायनोसै नामा फ्राय आदारा नै मैयाबो बे सेम बुस्थुखौ लानानै फैफिनदों आं ओमफ्राय नैबेखौ लाबोदेरदों आरोना ओमफ्राय आं दा फिसाजो लोमजानायखाय जानो ना जाया कनफिउस जाबाय दालियाथ' संखागोनानो आङो ओमफ्राय फिसालाया एकदम जोगोनार भाजा एव होननानै बुंलांखादों आरोना थ' बेखौ आं भाजा एवगोन दालि संनानै आं भिन्दिखौनो एवजाबावनोसै सानबाय आरोना बेखौ जालाबो मोनलायलांबाय आङो मोदोम सोदोम दुंनायावहाय जोगोनारखौ माना ना सनाफोर ओंखायनो जाना जाया कनफिउस जाबाय जायाबो जानो हागौ आङो फिसायाबा फिसालाया बेखौ फोजोबनो हाखागोन आरोना दा एसे मोनायाव एसे बिराद मोजां मोनो जोगोनार भाजा ओमफ्य पटल ओंख्रिनि बिथोराव बे मोननैखौल' जायो थारुनफोरखौ बिदिनो एसे एनै जायो आरो होमबाबो इन्ट्रेस्ट लानानै जाया बाखि दालि बे मोनथामाल' बेना बेस्ट ओमफ्राय सनाफोर भिडिअखौबो गोलाव खालामला आङो दोनथ'नोसै बेनो सिम्पोल सा ब्लग्समोन जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ नायलाङो मा गोलैखो सना गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय